अयथासारलै ना फिसा गोजा नि बे नाखौ बोरै लांनांगौ जाखो आं ख्रि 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 गोजा बै जोंनाव मुरा दंलै खिन्थु मोननाया मोनोमोन ओरै अन्थाइ लाबोदोलै एबार दंथ' गोरलै गोरलै गोरलैयानोसैलै नोंसो बोखारलाय गोरलै गोरलै बैयाव थायाबो मुरायाव la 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 नांबाय बाव हले बैथिं नांहैगोन खर'आव हाब्रुआनोथ' खर'आव दङ नैबेनिफ्रायनो मासे गैया माथो थायोबो खिन्थु बेखिनियावनो जों दाख्लै 7 बार 8 बार सारनायावनो दसेयावनो मथा मथि मोनदोंलै 7 बार 8 बारावनो आधा केजि बारा मोनदों 3 पवासो मोनदों बहायनो फिथिख्रि गोरलै गोरलै गोजा हनै सानावना गिदिर थामारा खोमालै मोनायाव ना थथा एरि मोनो ना थथा एरि मोनोमोन मोनायावहाय गोरलैयासो थायोलै बिदियाव गिदिरा दा खारोसो गोथाव नांगौमोन आं मावदों नामा फिथिख्रि मासे दङ नांबोनाय नुहुरबाय आं मासेल' नांगौ नामालै गैया मासे नै गैला मोजांफ्राय आरो होलालै होगोन इयाव हरदोलै इयाव इलाय इलाय बैनि मुरा खोख्लैना थायाखैथ' गैया माथो मुरायानो मुरा नाङा बैयावसो नांहैसिगोन
मा बिसास थानायानो गोग्गोमजोबलै बेवहाय ना थेंगोना मानै नांबानो जायोलै मा दं बेलाय ना फिसालै ना फिसाया खिन्थु अयथासार जेंगाव जेंगाथाव दंदां नोगोदनो 40थासो